बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनखौ बरायनाय जादों। जों दिनै क'क्राझार नोगोरनि बे अल बिटिआर स्टुडेन्ट इउनियननि कलेज स्टुडेन्ट इउनियननि बे दिनैनि जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मुसाहारिनिखौ लानानै जे फेक इनकाउन्टार खालामदों होननानै दिनैहाय बेयाव दाबि दैखांनानै सोरखारनाव न्याय मोननांगौनि थाखाय अल बिटिआर कलेज स्टुडेन्ट इउनियना दिनै क'क्राझार नोगोराव बे गिदिर मोनसे रेलिखौ लादों आरो बिथांमोना डिमान्ड खालामदों जे बर'नि जे लाइमोनफोर जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मुसाहारि बे सानैखौ जे दिनै पुलिसा गावथारदों, बे गावथारनायखौ लानानै दिनै बिथांमोननि जे न्याय मोननांगौ, बिथांमोननि सायाव जे न्याय मोननांगौ आरो बर' फिसाफोरा जे न्याय मोननांगौ बेखौ लानानै दिनै क'क्राझारनि बिटिसिनि सेक्रेटारियेट अफिसनिफ्राय लानानै डिसि अफिससिम क'क्राझार नोगोराव गोबां लैहोर फैनानै बर' फरायसाफ्रा दिनै बेबायदि मोनसे सोमावसारनायखौ नुनो मोन्दों, रेलिखौ नुनो मोन्दों। स' आं केमेरामेन बिथांखौ खावलायदों बे नुथायखौ दिन्थिनो थाखाय जोङो मोनथिना लानि दिनै बिथांमोना दिनै मा डिमान्ड लानानै दिनैनि बे रेलिखौ लानाय जादों जोङो मिन्थिना लानि। दिनै नोंथांमोना मा डिमान्ड लानानैहाय दिनैनि बे रेलिखौ लानाय जादों? जोंनो नांगौ थार बिजिरनाय, एसे गोबारै होन। जोंनो नांगौ थार बिजिरनाय। जों थार बिजिरनाय मोनाबा जिल्लाया सासे दाय गैयै सुबुंखौ बेबायदि जानला मोनला गुलिनि सिखाराव जोङो थैनायखौ लुगैया। जों बर' फिसा जानानै बर'नि हारिखौ साननानै जोङो गाबखांदों। दिनै गासिबो जों बाक्सा, उदालगुरि, चिरां गासिबो डिस्ट्रिक्टनि गासिबो स्टुडेन्टफ्रा ज' जानानै जों बे रेलिखौ लानाय जादों। जोंनो नांगौ थार बिजिरनाय। सासे सुबुंखौ दाय गैया बोरै गैया बेबायदि बुथारनाया जों साबजानाय मोनाखै। जोंनो गोख्रै जास्टिसखौ नांगौ। आं बेखौनो बुंनानै फोजोबबाय। दिनै बे जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मुसाहारिनि थार बिजिरनायखौ लानानै गासैबो बिटिआर ओनसोलाव थानाय कलेज स्टुडेन्ट इउनियननि जेसेबांनाखि फरायसाफोरा दङ दिनै क'क्राझार नोगोराव फैनानै बिथांमोननि सैथो बिजिरनायखौ लानानै आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखारा जे सैथो बिजिरनायखौ होयो बेखौ नागिरनानै दिनै गासैबो फरायसाफ्रा बे क'क्राझार नोगोराव लैहोरै नुजाफैनायखौ नुनो मोन्दों। क'क्राझारनिफ्राय फुंखा उबेरनि रिपर्ट, टाइम्स नाउ बड'लेण्ड।